खालि जे जोंनि CSB नि ग्रेजुवेट लेभेलनि थार्ड ग्रेडनि जि पस्टनि एगेन्स्टै बड'लेण्ड इउनिभारसिटिया रिटेन एग्जामिनेसन खुंगोन। बे बेलायाव गोबां बिजाथिफोरनिफ्राय बायदिसिना रिएक्सन जों मोनदों। बेनो जाबाय मा जे सासे केन्डिडेटआ, सासे बिजाथिया मोनब्रै मोनबा गाहाम डिपार्टमेन्टनि एगेन्स्टै एप्लाइ खालामदोंमोन। बे हिसाबै मोनब्रै, गांब्रै गांबा गाहाम एडमिट कार्ड मोनदों। दा बिथांमोननि कुइसना जाबाय, जों बबे मोनसे सेन्टाराव जिरायगोन, जे एखे टाइमावनो जिहेथु जागोन आरो सेन्टारा गुबुन गुबुन आरो सेन्टारा मोनसेब्लाबो बबे माबानि थाखाय जों जिरायगोन, बेबायदि मोनसे कुइसन जादों। दा बेवहाय जोंनि बुंनांगौआ, जोंनि खेंफोरथिया जाबाय मा जे जिखि जाया सेन्टाराव गावनि सुबिदाखौ नायनानै खाथिसिन आरो गावनि सायख' सुबिदानो बेखिनि सेन्टाराव जिरायब्लानो जागोन। आरो बेहाय जिरायखांनायनि उनाव जुदि रिटेनाव कुवालिफाइड जायोब्ला जोङो जेब्ला अरेलनि थाखाय बिथांमोनखौ लिंगोन, बे अरेलनि समाव जोङो बिथांमोननिफ्राय अपसन नागिरगोन, माबे माबे डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामदोंमोन, बे हिसाबै बबे डिपार्टमेन्टआ फार्स्ट प्रिफारेन्स, बबे सेकेन्ड, बबे थार्ड, बेबायदि फार्स्ट प्रिफारेन्स जायाबा सेकेन्ड प्रिफारेन्सआव, सेकेन्ड प्रिफारेन्स जायाबा थार्ड प्रिफारेन्सआव, बेबायदि जोङो खालामगोन। आरो बिनि उनावबो आरो ओमफ्राय एपइन्टमेन्टनि सिगां सिगां आरो डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन। बे डकुमेन्ट भेरिफिकेसनाव जोङो बे अपसनखौ आरो नागिरबावनो हागोन। बे हिसाबै बे खोथाखौ लानानै जेबो उसुबिदा जानाय नङा होननानै जों सानो केन्डिडेटफोरनि बेलायाव। दा बेखिनि खेंफोरथिखौ होनो, बेखिनि क्लेरिफिकेसन होनो होननानै दिनै बे मा होनो बे दिनै प्रेस मिटखौ जोङो हांख्रायदोंमोन। आरो बेखिनियावनो आं दोनथ'बाय। नोंथांमोननिफ्राय माबाफोर सोंनांगौबा सोंनो हागोन। जेनेबा मोनसे सेन्टाराव जिरायबायना, खिन्थु बे गुबुन गुबुन सेन्टारावबो बिनि सिटआ थागोन, कुइसन पेपार थागोन, OMR seat थागोन, एबसेन्ट थागोन ना। दा एबसेन्ट थाङोबा आं बेयाव जिरायनोसै, आंनि बदलै आंजों एखेबारे नुनाय मानसि आं बेहाय जेनेबा फाथायहरनोसै, प्रक्सि केन्डिडेट बिदि थानो हागौ, बिदि केस ओंखारनो हागौ। दा बेयो जों सिरियास आरो बिनि थाखाय जोङो जिखिनि इनस्ट्राकसन होनांगौ एग्जाम सेन्टार इनचार्जफोरनो हरगोन। आरो बे जायफ्रा चेकिंआव थागोन, पुलिस सुलिस थाखागोन नालाय, बेखौ जों स्ट्रिक्ट भिजिलेन्स खालामनो होगोन आरो जाहाथे डुप्लिकेसि जाया, प्रक्सि केन्डिडेट जाहाथे। दाखालि बे भिजिडि सेक्रेटारिनियावबो बिदि मोनसे केस जादों, काजलगाव इउ एन ब्रह्म कलेजाव बिदि हमजादोंमोन आरो बिदि प्रक्सि केन्डिडेट होननानै हा 16 पस्टआ। ओमफ्राय केन्डिडेटआ जाबाय मा 47,416 post, third grade graduate level non technical। ओमफ्राय टटेल नाम्बार अफ केन्डिडेट्सआ जाबाय 47,068, 4708 total number of candidates। आरो टटेल 75 सेन्टाराव एक्रस दा BTR जागोन। आरो जिहेथु सिलेबासा मोनसेयानो आरो ओमफ्राय स्टेन्डार्डबो मोनसेयानो, ग्रेजुवेट लेभेल आरो ओमफ्राय सिलेबासा एखेयानो। बेयाव जेनेबा जेनेरेल इंलिस थाबाय, जेनेरेल नलेज थाबाय, एरिथमेटिक थाबाय, जिके थाबाय, बेफोरबायदि। बे हिसाबै सिलेबासा एखे आरो स्टेन्डार्डबो एखे, एखे लेभेलनि नङा। मोनसे एडभार्टाइजमेन्ट बायदिसिना डिपार्टमेन्टनि पस्ट थाया होमबा, जेरै एग्रिकालसार, एडुकेसन हा नङा, गोबां 10, 12, 40, 50थाबो थायो। बे हिसाबै बायदिसिना डिपार्टमेन्ट जेनेरेलि केन्डिडेटफ्रा जेराव बांसिन पस्ट दङ बेहाय एप्लाइ खालामो। आरो मोनफा मोननैयावलाय बहा मोननो ओरैबायदि साननानै दा बेहायबो दा बिथांमोना जाबाय मा, जों जिहेथु एडमिटआव गांबा मोनबाय, मोनबाबो एग्जामाव जिरायनो जों मोननांगौमोन, बेबायदि आरो। खिन्थु जोङो मोनबा जिरायनांगौ, मोनसे एग्जामावनो जिरायनानै जुदि कुवालिफाइ जानो हायोब्ला जोंथ' सानो मा सुबिदासो जादों होननानै केन्डिडेटफोरनि थाखाय। ग्रेजुवेट लेभेल जिहेतु। आरो स्टेन्डार्डआ एखे आरो सिलेबासा एखे नालाय खालामो, खालामखायो। आरो बेहाय जोङो खिन्थु बे एडभार्टाइजमेन्ट बुङाखै मा मोनसेल' पस्टनि एगेन्स्ट एप्लाइ खालामनो हागोन बा मोनसेनि बारा एप्लाइ खालामगोन, जों मेनसन गैया, जों साइलेन्ट थादों। आरो मोनसेयाल' खालामनो हागोनबो होनना बुङाखै, मोनसेनि बारायाव खालामनो हागोनबो होनना बुङाखै। केन्डिडेटफ्रा गावनि गोसो मथे मोनथाम, मोनब्रै, मोनबा गाहाम खालामदों। आरो खोथाया बेनो।